दा आं बेखौनो बुंगोन जे BPF हान्जाया दिनैनि दिनावहाय सिगाङाव निश्चित खैफोदखौ नुहुरनानै बिथांमोना मा मावगोन मा खालामगोन जादों। दा बेखायनो बिथांमोननो अक्सिजेननि गोनांथि जादों। बजरायाव आथिखालाव जि जाबाय दङ दा बेखौ नोजोर होयोब्ला जों थोंजोङै नुनो मोन्दों जे बेवहाय राजखान्थियारि माखासे षड़यन्त्रफोर दङ। मोनसे ओनसोलखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोनो गोनांब्ला जोंनो थार्मेल पावार प्रजेक्टबो नांगोन, गुबुन गुबुन इन्डास्ट्रिफोरबो नांगोन। दा बेफोरखौ गायसननो गोनांब्ला खिन्थु जोङो गिभ एन्ड टेक मोनसे पलिसिनि गेजेरजोंबो सोलिनो नांगोन। दा आं नैबेखौबो बुंगोन बेफोर इन्डास्ट्रिखौ गायसननो थांनायाव जाहाथे रायजो राजानि मोनबो खहा जाया बे बिथिङावबो जोङो नोजोर होनो नांगोन। खिन्थु पर्बतजरायाव आथिखालाव जि जाबाय दङ दा बेखौ नोजोर होयोब्ला जों थोंजोङै नुनो मोन्दों जे बेवहाय राजखान्थियारि माखासे षड़यन्त्रफोर दङ। दा आं बेखौनो बुंगोन जे BPF हान्जाया दिनैनि दिनावहाय सिगाङाव निश्चित खैफोदखौ नुहुरनानै बिथांमोना मा मावगोन मा खालामगोन जादों। दा बेखायनो बिथांमोननो अक्सिजेननि गोनांथि जादों। दा अक्सिजेननि गोनांथि जानायखायनो बिथांमोना दिनै पर्बतजरायाव थांनानै रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनानै दावराव दावसि खालामनो होदों। बे जोंनि थाखाय थारैनो दुखुनांथाव बाथ्रा। दा आं बे बिथिङाव नैबे खोथाखौबो बुंगोन गमामायै बे दावराव दावसिनि गेजेरजों जुदि थार्मेल पावार प्रजेक्टआ जुदि गुबुनाव शिफ्टिं जायोब्ला बे एखे राजखान्थियारि सार्थ नागिरनानै दावराव दावसि खालामनो थुलुंगा होग्रा बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना बे एखे रायजो राजाफोरनो फिननाय होनो थाखाय थियारि जानानै थाथों। दा दिनैनि दिनाव BPF राजखान्थियारि हान्जाया माखौ लानानै राजनिति खालामाखै बिथांमोनखौ जों सिगाङावबो नुदों जे गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा BTR एकर्डनि गेजेरजों BTCआव हाबनो हासिगोन बे खोथाखौबो बिथांमोना बेफोर जायगायाव थांनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंहोनानै बिथांमोना बुंहैदों जे बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा फेक, नोंथांमोना कुनु दिन BTRआव हाबनाय नङा। बेफोर खोथाखौबो लानानै बिथांमोना बेफोर जायगायाव अर्गेनाइज खालामहैदोंमोन। आरो जेलानिखि गभर्नमेन्टनिफ्राय नटिस ओंखारबाय मोनसे फोसावलाय ओंखारबाय जे बबे ओनसोला BTRआव हाबसिगोन। दा बिनि उनावबो बे जायगायाव थांनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ थुलुंगा हैदोंमोन जे बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा, बेफोर फोसावनाया नंखाय, नोंसोरो रावबो BTRआव हाबा, गतिके नोंसोरो BKWACआवनो थागोन होननानै बुं। बेबायदि खोथा बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै बुंहैदोंमोन आरो दावराव दावसि खालामनो नाजादोंमोन। आरो दाखालि जेलानिखि गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिस ओंखारबावबाय जे 2025 सनाव गहपुर, सनितपुर, बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा एबार 2025 सनाव BTRआव भट होनो मोनसिगोन। आरो बेखिनिनि रायजो राजाफ्रा उदालगुरियाव थानाय माखासे समस्तिफोर रौता, ननै सेरफां, धनस्रि बेफोर समस्तिफ्राव भट होनो मोनसिगोन। मोनसे समस्तियाव 10,000निफ्राय 12,000, 14,000हालागै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय मोन्थायखौ मोनबाय। दा बेखौ लानानै बिथांमोना खर' सानाय दङ। मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बुंदों जे प्रमद बर' सारनि थाखायसो BTR एकर्डनि जोहै जों दिनै BTRआव हाबबाय आरो BTRआव भट होनो मोनसिगोन। दा बेखायनो जोङो गासैबो UPPLनो देग्लाय भट होगोन होननानै रायजो राजाफ्रा जिहेतु बुंबाय। आरो बिनि उनावहाय जों नुबाय जे बे मोनथाम समस्तियाव जों UPPL हान्जाया दिनैनि दिनाव इलेक्सन गेलेयाबासिनो देरहाखानाया खाथां जाबाय, 100% जाबाय। दा बेखौनो लानानै बिथांमोना खर' सानाय मोनदों। आरो दिनै BTRनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोर, बुद्धिजिबि गोरों गोरा रायजो राजाफ्रा बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोना सिन्था खालामदों जे BTR एकर्डनि माखासे दफाफोरा जिहेतु मावबावनांगौ दङ। दा बेफोर खामानिखौ मावफुंनो गोनांब्ला प्रमद बर' सारखौनो अर्थात UPPL सरकारखौनो 2025 सनावबो नांबावगोन होननानै दिनै बयबो रायजो राजाफ्रा बुंसोलायदों। दिनै बेखौ लानानैनो बिथांमोना खर' सानाय मोनदों। आरो दिनै बिथांमोना ICUआव थानांनाय बायदि जानानै बिथांमोना दिनै अक्सिजेन नागिरदों। आरो अक्सिजेन नागिरनानै दिनै बिथांमोना पर्बतजरा बायदियाव रायजो राजाफोरखौ गाज्रि थुलुंगा होनानै दावराव दावसि खालामहोदों। दा बिथांमोना माखौ लानानै राजनिति खालामाखै जों गोबां समाव नुबोदों। बिथांमोना दंफां दानग्राफोरखौबो लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय, हाग्रा एवस्रांग्राफोरखौबो लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय, हादान एवग्राफोरखौबो थुलुंगा होनानै दावराव दावसि खालामनो नाजानाय। दा गतिके बिथांमोना जेसेबांखि नाजायाथों मानो बिसोर कुनु दिन साक्सेस जाया।
आरो दिनै बिथांमोना कुनु दिन 2025 सनावहाय सरकाराव फैनायनि जेबो लामा गैलिया आरो बेखायनो दिनै बिथांमोना गोदाव सोराव मा खालामगोन मा मागोन जादों जों बेखौसो बुंगोन।